बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ दावबायारिफोरनि थाखाय मोनसे मोजां रादाब। चिरां जिल्ला रुनिकाटा पुलिस थानानि सिङाव थानाय आइ प'वाली पिकनिक स्पटखौ दिनै बेखेवबाय। आइ दैमानि सेराव दिनै आइ प'वाली पिकनिक स्पटखौ बिटिसिनि एमसिएलए थामहिनबा बारग' एनडिपिएसनि आफादगिरि अमर बसुमतारी उरुफे बिसावरायग्रा बिथाङा दिनै फुंनि समाव फिथा हानानै बेखेवनानै होयो। दिनै क'क्राझाराव प्रमद बर' दैदेननाय जथाय सरकारा 1 बोसोर आबुं जानायनि हाबाफारि खुंनायाव बिटिसिनि लेङाइ गाहाय गबिन्द बसुमतारीया बाहागो लानानै बुङो दि नखर बिफाननि मन्थ्रि अमित शाह बिथाङा बुंदों जि फैगौ बोसोरफोरनि गेजेरावनो बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंजोबगोन, मोनसेबो रादायखौ मावफुङालाबा थानाय नङा। बिथांमोना जिखिनि खोथा होदों जों फोथायदों, जिखिनि खामानि मावदों बे खामानि मावनायनि स्पिडखौ नुनानै जोंहा बिथांमोननि सायाव फोथायनाय दं जि फैगौ बोसोरफोरनि गेजेराव बिटिआर गोरोबथानि जेसेबां रादायफोर दं बे गासैखौबो मावफुंगोन आरो मावफुंब्ला बिटिआर ओनसोलाव थानाय गासै जाति जनगोष्ठीफोरा गोजोन थासारिखौ लानो मोनसे जौगानाय महर मोनगोन आरो बिटिआर ओनसोलाव टटेलि परिबर्तन जागोन होनना। करीमगंज पुलिसा सासे साब इन्सपेक्टरखौ हमो। पाथारकान्दी पुलिस थानानिफ्राय करीमगंज पुलिसा साब इन्सपेक्टरखौ 5,000 घुस लानायनि थाखाय हमो। हमजानाय साब इन्सपेक्टरखौ जितेन्द्र सिंह होनना सिनायथिनाय जादों। ससियेल मिडियायाव बिथांनि भिडिअ'आ गोसारनायनि उनाव बिथांखौ हमनाय जायो। ससियेल मिडियायाव गोसारनाय बे भिडिअ'आव नुनो मोनो जि पाथारकान्दी पुलिस थानायाव साब इन्सपेक्टर बिथाङा सासे सुबुंनिफ्राय 5,000 रां घुस आजावनाय। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दिनै प्रमद बर' दैदेननाय जथाय सरकारनि 1 बोसोर आबुं जानायनि हाबाफारि खुंनायाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बिटिसिनि गोहोखौ दिसिनो होनायनि सायाव बिबुंथि लाखियो। बिथाङा बुङो दि दिनै मानसिफोरा बुंनो सानो जि बिटिआरनि गोहोखौ कर्तन एबा दाननाय जाबाय होनना। गिबि खेबनि थाखाय जोंनि सरकारा जोबोद साहस गोनां थिरांथा लायो जि डिसिफोरखौबो जोङो बिटिआरनि सिङाव होनो थाखाय जोङो थिरांथा लानाय जाबाय। बेबादि थिरांथा आगोलाव रावबो लानो हायाखैमोन। खायसेया बुङो डिसिनो मानो गोहोखौ होखो? डिसिनो गोहो होआखै। डिसिखौ जोङो प्रमद बर'नि सिङावसो दोननाय जादों। जोंनि आखायाव थानाय बुस्थुखौ जोङो प्रमद बर'नि आखायाव होबाय। अदेबानि प्रमद बर'नि गोहोआ सिगां 70 मोन, दा बेखौ जोङो 100 खालामबाय होनना। प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल बिजेपि आरो जिएसपि जथाय सरकारा 1 बोसोर आबुं जानायनि हाबाफारिखौ दिनै क'क्राझाराव गाजा गोमजायै खुंदों। बे हाबाफारि बादियै फुंनि समाव दतमानि थुलुंगाफुरियाव थानाय बड'फानि मुसुखायाव बिबार बावो बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा। लोगोसे भाटिपारायाव थानाय एबसुनि सोमावसारनायनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारिनि मुसुखायाव बिबार बावो। बिनि उनाव देबरगावआव थानाय मुंख्लं पार्कआवबो आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनायनि मुंख्लंफोरनो बिबार बावो बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा। मख'नो गोनांदि प्रमद बर' दैदेननाय जथाय सरकारनि 1 बोसोर आबुं जानाय खुंथाइ हाबाफारियाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लानानै सान्दामारियाव गोदानै बानायनाय आइटि पार्कखौ बेखेवनानै होयो। बुंथिनो गोनांदि प्रमद बर' बिथाङा बिटिसि एसेम्ब्लिनि दरखंआव भारतनि फिरफिलाखौ बिरहोयो। बे हाबाफारियाव बाहागो लानानै प्रमद बर' बिथाङा बुङो दि मुंख्लंफोरखौ जेब्लाबो गोसोखांनानै खामानि मावलांगोन होनना। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।